खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौ बरायनाय थाबाय। आंगो लोगोफोर गगा मोनदों, गाराङा बांद्राय मोजां जाया, थेरनाय जादों। थेवबाबो दिनै जा हायो नोंथांमोननि थाखाय नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बानायनाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनजों बेखौनो रायज्लायनो सानदों दि दानि HS फार्स्ट इयाराव एडमिशन लानायनि सोमोन्दै जाय उन्दै फंबाय बिनानावमोनहा एबार मेट्रिक पास जाबाय बिथांमोननि एडमिशननि सोमोन्दै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दा जोंनि एरिया आं चिरां जिल्लानि हिसाबै आंनि खाथियाव थानाय कलेजफोरनि एग्जामपोलखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। दा आं चिरां जिल्लानि जोंनि खाथियाव दङ थारैनो बङाइगाव कलेज आरो ओरैजाय काजलगावआव थानाय UN ब्रह्म सेनियर सेकेन्डारि स्कुल गंनै कलेजा जोंनि खाथिसिनाव दं आरोना। बिनि अनगायैबो जोंनि खाथियाव गोबां प्राइभेट कलेज दं, नाथाय सरकारि कलेज बा स्कुल हिसाबै बे गंनैयानो। दा बे मोननैयाव बे कलेज मोननैयाव जायखिया बे मोननै इनस्टिटिउसनाव दा गासिबो थिखो हरजोबनाय हिसाबै पारसेन्टआबो मोजां बुरजा फैदों। दा 60%नि खमावनो रावबो सेलेक्ट जायाखै होननानै बुंनांगोन। जाखिनि आं स्टुडेन्टफोरखौ नुदों बिथांमोनना गासिबो 60%नि गाहायाव बिथांमोनखौ रावखौबो सेलेक्ट खालामनाय जायाखै। कमार्सआव जादों, नाथाय आर्ट्सनि बेलायाव जायाखै। जोंनि खाथियाव नाथाय साइन्सनि कलेज गैखाया। साइन्स फरायनोबा एसे गोजानाव थांनांगौ जाखायो। दा आर्ट्स आरो कमार्स बे मोननैनि गेजेराव आर्ट्सआव 60%नि गाहायाव रावबो एडमिशन मोनाखै। दा बेखौ लानानै स्टुडेन्टफोरा गोबां जिंगासिदों एडमिशन मोनगोन ना मोनला बे बोसोराव। नाथाय आं बेखौनो बुंनो सानगोन दि सरकारा जिहेतु COVID-19नि थाखाय स्कुलनि जोबथा आनजाद एबा HSLC आनजादखौ खुंनो हायाखै। बेखौ डाइरेक्टयै 9 थाखो आरो 10 थाखो लोगोसे टेस्ट क्लास 10नि टेस्ट एग्जामखौ लानानै बिनि मार्कखौ खालामनानै हरदोंमोन। बेहाय गासैबो स्टुडेन्टआनो पास जाजोबदोंआनो होनजायो। मथा-मथि अबा स्कुलाव फेलबो जादों जानाया, नाथाय बिसोर गावसिनि गोरोन्थिनि थाखाय फेल जादों। सोरबा एग्जाम होयाखै, सोरबा टेस्ट परिखा होयाखै आरो सोरबा कलेजाव एटेन्ड जाहैयाखै, क्लास खालामहैयाखै। बिथांमोना बिसोरनि सायाव गोरोन्थिखामोन। नाथाय जायफोरा कलेजाव थांदोंमोन, जायफोरा हाथाराखैमोन बिथांमोनाबो पास जाजोबदों। आरो जायफोरा एसे मोजां नाम्बार मोनखादोंमोन बै क्लास 9 आरो क्लास 10आव बिथांमोननि पारसेन्टआ दा क्लास 10आव मेट्रिक फाइनालनि पारसेन्टआ मोजाङैनो फैदों। बिथांमोननि पारसेन्टआ दा 60%नि गोजौआव जादों बांसिनानो। बिथांमोननि थाखाय एडमिशना जाबाय, नंगौ बिथांमोना सेलेक्सनबो जाबाय। नाथाय जाय फंबाय बिनानावमोना बै 40% बा 44 बा सेकेन्ड डिभिजन दा थार्ड डिभिजननि पारसेन्ट लानानै फैदों बिथांमोना सेलेक्ट जायाखै। बिथांमोना इनस्टिटिउसनाव वाइटिं लिस्टआव दोनजादों, नाथाय बिथांमोना एडमिशन मोनगोन ना मोना बेखौ थारै बुंनो हाथाराखै। नाथाय आं जेसेबांसिम हमदांनानै मोनदों बेखौ सरकारा बिथांमोननो एडमिशनखौ होखागोन जेरैखि जाया। मोनसे नङा मोनसे राहा खालामनानैबाबो सरकारा बिथांमोनखौ एडमिशन होगोन। बिनि थाखाय फंबाय बिनानावमोना जिंगा सिनांगौ एबा दुखु जानांगौ जेबो गैया। बिथांमोना दा समखौ नेनानै थानांगोन। दाख्लै 6 सेप्तेम्बराव सेलेक्सन लिस्टखौ फोसावबाय। ओमफ्राय मैया 7 जों 8 जोङा बिथांमोना गावसिनि माबाखौ नायबाय आरो जाय कलेजाव सेलेक्ट जादों बे सेलेक्ट जानाय कलेजाव बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै होबाय। मोनथाम कलेजाव बिथांमोना एप्लाइ खालामखादोंमोन। बे मोनथाम कलेजाव जायखिजाया मोनसे कलेजाव बिथांमोना सेलेक्ट खालामखाबाय, नाथाय बै दस्रा कलेजना बिथांमोना दानजाखाबाय। बै जायगानि पस्टआ बिसिनि सेलेक्ट जानाय जायगायाव खालि जाबाय। अब्ला बे खालि जानायखौ बिसोर ओरै वाइटिं लिस्टनिफ्राय लासै दावगोलांनानै बिदिनो सिटखौ बिथांमोना बहनगोन। थारमानि सासे स्टुडेन्टआ मोनसेल' कलेजाव मोनखागोन। जुदि बे मोनसे कलेजावनो एक्सेप्ट खालामखांबायबा बे आरो गुबुन कलेजाव आरो बे हाला।
दा आंना बे मोननायफ्राथ' मोनखाबाय, जेराव खिलाया मोनग्रोखाबाय। दा आंना जायफोर सेलेक्ट जायाखै बिसोरनि सायाव बिथांमोनखौ नैबे वेबसाइटआव, बे आसाम दर्पणनि वेबसाइटआवनो मोनसे नटिस होनानै दोनबावदों। बे नटिसखौ दा आं नोंथांमोननो खिन्थागोन दान्दिसे उनाव। दा आं बेखौ खिन्थागोन। दा बिथांमोनाबो एडमिसनखौ मोनगोनखौ सिन्था खालामनो नाङा। स' आं दा नोंथांमोननो बिदिबा बै नटिसखौ खिन्थाग्रोनि। बिदिबा जों आसाम दर्पण पर्टेलाव हाबहैग्रोनोसै। बाहाय मा नटिस ओंखारदों बेखौ नायनि। बाहाय फैबाय जों नैबे गावनि वेबसाइटआवनो हाबसै। माबायदि नटिस होदों नैबे अफिसियेल वेबसाइट भिजिट एयार, ओमफ्राय नैबे कन्टिनिउ एस ए स्टुडेन्ट। जों स्टुडेन्ट नालाय स्टुडेन्टआव होनांगोन। स' नैबाहाय नै होखादों गोजा, नैबे मोनसे खारबाय थायो, नैबे मोनसे होनाय बे गोदान गोथाङा। Portal may be reopened soon for the candidate of the following categories: who does not admission in any institution have applied, who have not yet applied yet in any institution, who have not registered. जायफोर बिथांमोना दासिमबो एडमिसन मोनाखै बिसोरनि थाखाय पर्टेला रिअपेन जाफिनगोन, आरो जायफोर बिथांमोना दासिमबो रेजिस्टार खालामाखै बिसोरनि थाखाय, आरो मोनसेया जायफोर स्टुडेन्टफोरा नैबे नुजाग्रोदों, जायफोर एप्लाइ खालामाखै बिसोरनि थाखाय, आरो जायफोर रेजिस्टार खालामाखै बिसोरनि थाखाय, बे मोनथामनि थाखाय पर्टेला गेंफिनगोन होननानै नटिस होनानै दं। नाथाय माला गेंफिनगोन बेखौ दासिमबो फोरमायाखै। ओंखायनो जायफोर एडमिसन मोनाखै बा वेटिं लिस्टआव दं बिथांमोना सिन्था जानो गोनांथि गैया। आरो नैबे मोनसे दंबावो, डेट एक्सटेनसन। स्टुडेन्ट मे नाउ एक्सेप्ट एडमिसन अफार till 10 September 2021. Accepting admissions offer via login into portal is optional, but if you do, then seat get pre-booked for you. If you may directly visit any one of the institution which may offer you admission if could not accept admission offer from portal. नों जुदि पर्टेलनिफ्राय एक्सेप्ट खालामाखैबा एडमिसनखौ, नों डाइरेक्ट इनस्टिटिउटआव थांनानै मोनसे इनस्टिटिउटआव थांनानै नोंनि एडमिसन अफारखौ नों एक्सेप्ट खालामहैनो हागोन आरो ना। आरो नङाबा नों पर्टेलाव लगइन खालामनानै एडमिसन अफारखौ एक्सटेनसन नों लानो हागोन, बेखौ बाहाय फोरमायदों। थ' जों दा पर्टेलनि सिङाव हाबनानै नायनो, जों सासे स्टुडेन्टनिखौ एग्जाम्पोल लानानै आं बेखौ खुलिनि। थ' जोंना बे पर्टेला गेंबाय। आं सासे स्टुडेन्टनिखौ एग्जाम्पोल हिसाबै देखायदों। नैबे बियो मोनथाम एप्लिकेसन साबमिट खालामदोंमोन। बे मोनथामाव दङ नै सिडलिकास गथ्रा, बाहाय नट सेलेक्टेड येट, दासिमबो सेलेक्ट जायाखै। सेलेक्सन अर वेटिं लिस्ट बाय द इनस्टिटिउसन, वेटिं लिस्टआवबो आरो ओरैनो सेलेक्ट जाखायाखै आरो वेटिं लिस्टआवबो सेलेक्ट जायाखै। बेनिफ्राय नैबे इउ एन ब्रह्म सेनियर सेकेन्डारि स्कुल, बाहाय बिथाङा इउ आर सेलेक्टेड इन द वेटिं लिस्ट अफ द इनस्टिटिउसन, हाउएभार इनस्टिटिउसन मे प्लेस इउ सेलेक्ट लिस्ट लेटार इफ सीट बिकाम एवेलेबल। बाहाय बुंदों नोङो वेटिं लिस्टआव सेलेक्ट जाबाय जेब्ला इनस्टिटिउटआव जायगा ओंखारगोन अब्ला नोंथांनो फोरमायगोन, नोंथाङा चेक खालामबाय था। बे बङाइगाव कलेज, बाहायबो बै सिगांनि सिडलियाव जेरै देखायदों बेबायदि देखायदों। नट सेलेक्टेड येट, दासिमबो सेलेक्ट जायाखै। इन सेलेक्सन आरो वेटिं लिस्ट मोननैयावबो सेलेक्ट जायाखै, बाहाय बिदि देखायदों आरो ना बाहाय। स' नोंथांमोना बेखौ बांद्राय टेनसन लानांगौ सिन्था गैया, आरो गार्जेन बिथांमोनाबो टेनसन लानांगौ माबा गैया, मानोना सरकारा नोंसोरनो एडमिसन होखागोन। जुदि सेलेक्ट जायोमोनबा नैबे सेलेक्ट फर एडमिसन, नैबेहायनो मोनसे ओंखारखागौमोन। बाहाय मोनथाम खालामदों, मोनबा खालामनो हायोमोन नालाय बे मोनथाम खालामदोंमोन, मोनथामाव मोनसेबो सेलेक्ट जायाखै। नैबे बाहाय 0 दंना। खोनानो मोननाय बादिबा 60%निफ्राय सेलेक्ट खालामदों बांसिन कलेजाव, मानोना पार्सेन्टआ बयनाबो बुरजा जाखाबाय नालाय। बिदि लग आउट खालामसै आं। बेखौथ' फोरमायजोबखाबाय। स' दा आं नोंसोरनो मोनसेबाव जाय बिथाङा सेलेक्ट जादों बिनिखौ देखायनो, माबादि ओंखारो। स' बिनिखौबो आं लगइन खालामबाय। नैबेना मोननै कलेजाव एप्लाइ खालामदोंमोन, बे मोननै कलेजखौ आं देखायनोसै। बङाइगाव कलेज आरो इउ एन कलेज। दा बियो इउ एन कलेजाव एक्सेप्ट खालामखाबाय। नै एडमिसन रिकुवेस्ट एक्सेप्टेड बाय इउ भिजिट द इनस्टिटिउट। बिदिनो थारमाने फसंथानाव
थांनो थिनदों लाइक अरिजिनेल क्लास 10 एडमिट कार्ड मार्कशीट एटसेट्रा एलंग विथ पासपोर्ट साइज फट'ग्राफ 8 तारिखाव थां अन आर्ट आफ्टार 8 सेप्टेम्बर 8 सेप्टेम्बरनि थारमानि मैया आरो दिनैयाव थांनो थिनदों बेखौ बिना नैबे बङाइगाव कलेजावबो सेलेक्ट जादोंमोन बिदिनो देखायदोंमोन नाथाय बियो मोनसे कलेजाव सेलेक्ट खालामबाय एक्सेप्ट खालामबाय नालाय ओंखायनो बङाइगावआव बिखौ रिजेक्ट खालामनानै होबाय थारमानि मोनसेल' हायो नालाय बिदि आरोना स' दा बियो सेलेक्ट जाबाय मोनसे माबायाव एक्सेप्ट खालामबाय नालाय दा नैबाय देखायखायो नै जुदि बियो मोननै खालामदोंमोन मोननैयाव मोनसे सेलेक्ट जादों सेलेक्टेड फर एडमिसन जुदि बिना सेलेक्ट जादोंमोन नालाय ओंखायनो 1 देखायबाय मोननैबो जादोंमोन 2 देखायगौमोन नाथाय मोनसेयाव बियो एक्सेप्ट खालामबाय ओंखायनो 1ल' देखायबाय दहाय 0 देखायदोंमोन जेबो सेलेक्ट जायाखै नालाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय स' जेबो जिंगा सिनांगौ गैया आरो बिथांमोननि गार्जेनफोरनिसिमबो आं गार्जेनफोरखौबो आं खावलायहरो जाहाथे जिंगा सिनांगौ जेबो गैया नोंथांमोना गासिबो एडमिसनखौ मोनजोबगोन नोंथांमोना बुजिनो हाबाय जानो हागौ जाखौ आं फोरमायनानै होखाबाय बे भिडिअनि गेजेरजों आरो वेब पर्टेलाव मा नटिस होनानै दं स' नोंथांमोना जिंगा सिनांगौ गैया फंबाय बिनानावमोन आरो नोंथांमोननि पेरेन्टसफ्राबो गोबां जिंगायाव सिदों बे जिंगा सिनांगौ जेबो गैया नोंथांमोना एडमिसनखौ मोनगोन जेरावखि जाया मोनसे इनस्टिटिउसनाव नोंथांमोना एडमिसन मोनगोन मानोना जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना बे कलेजाव फरायाबो जानो हागौ मोनगोन ना मोना होननानैसो बिथांमोना बे एप्लाइ खालामखादों मानोना बिथांमोना सोरबा प्राइभेटआवबो एडमिसन लाबाय जाखानो हागौ बेनिखायनो नोंथांमोनाबो जिंगा सिनांगौ गैया एडमिसनखौ मोनगोन दा आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै हेफाजाब होगोन आरो माबाफोर जुदि नोंथांमोना मिथिनांगौ दङबा कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन गोजोन्थों खुलुमबाय।